हायमा नोंबाबो लंबाय थांलाया देबो थांना थांनो माइसालनि होननाय दंमोन यामा आमा से बर'नि लीला कबर हायनाय मैं भांखा के आया हूँ 2 बोसोरक सलिजाक ताम तामनि बियां कक सावनाय yang बिशाल खोनागां गोबा जलि जाखाता हनो ते काजे यानि साइ थांबाय क्या अ दगरासो हायजे खायरो फायो गाबो बोताम सासो सुख शान्ति लियांका सोङो तां नगो थाङा जामाजि सं सारि गांगा ताम जन हन दंलानो अमबो नोंथां जायगा थाङै गाहाम हामेबान साइमांगन खामब्ले अभी तेरे को जो उखाड़ने का उखाड़ ले शाबाश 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 नों आंसो साकागी हा तागनो नुखा सिप्लाय मरदुमा नों आं सेदा प्रब्लेम खेबनि हना चला दाबुक नों न इंजिनियर खायनो चला बेकायदि शाबाश ओइ नों तामनो मानसु कइनाय 5 लाख बरना हनै काई बर हना हनै तामनि गसि फायखनो हा बर मानि रने आ 5 लाख न तामनो 5 लाख रांनो 5 टाका रां खायदि मातं तायु सकांग बो मानो नायना फेबरो थारगारि ना हनैसे गसि रहो का ओ माय गॉड दहा थारगारि तो आं 50,000 बेतमा मनि आमो लुना ओइ फनो बन कस्त मस्त फनो थारगारि रखनानै मासु तंमानि ताबुकले काई बर हना प नों नायले हिसाब खायो खर्चा कायने से 40 लाख 50 लाख नांगौ बर मानि रखना हनो आ 40 लाख 50 लाख नोंगामो 40 टाका 50 टाका रां हायदे मातं बर मान रखना हनो नों साला नि थान्ति त आंले वाना जासुका 40-50 लाख नों मा बावन नङा बालिंग नों बाजार नु जाहांकेन न मुतारि मांग्रोना आं हाय तमासे का हाय सिप्लाय गगो सई रहरो चिन्ता नासो आंनो न अ नुखुनि बागै जेसेबां गाहामान सुक्ति दि ताय गाहाम हानजा कलाय लांलि आंखाय पागल